Hello everyone. Hay not then nunggu. Neng kaya, nơi Hagra Bari pilai, le Bari sabi le. Memang kan thang naik itu sih Mami aku mana ada bothra sibadi koro makam kan mama kan masih ada nopo bisa sampai sana bisa kunjungan bisa kuzirain ya oरैबायदि अबस्था दाथ' ओंखायनो जोङो दायो मैगं नागिरहैनो होननानै ओंखारबोलायदों आरोना दिनै मैखुन नागिरालै होनबाबो दै मा मैगं मोनो ओइ मोनसे खना नायावहाय माबा दङ आरोना मोनसे गरा दङ बेहाय जोङो नागिरनो थांनो नागिरदों आरो ओमफ्राय मैखुनखौ जोंहा दाखालि खनसे जानायनिफ्राय मोनजास्रायासैनो खनसेल' मोनजाबाय मानसिफोरा खाफैनानै सेस जाबाय एबार बारसारनो मोनासै मैखुना जोङो जानो गिनाया जाबाय ओमफ्राय दायो जानो लुगैबाबो गैला मोनजाथारासो दुब्लि बारिथिं फैबाय आरोना ओमफ्रायो थांगोन र' बिराद गोजानावसो खोन्थाहरनांगौ माथो थांनो नागिरदों जों बारा मानसि मोजां बे मैखुनखौबो एवबाय मैखुन गैला मैखुनखौ जों खायनो नागिरनाया ओइयावहायसो आरोना बिराद गोजानावसो दुब्लि दरसे बारलायनो नांगौ माबो ओरैनो खानो लुगैनानै मा खामगोन मा मागोन मोननानै थांनो फैदों आरो जोङो गरमनि अलि जादों थांबाय थानोसै र' दा जायगा मोनहैबा खोन्थागोन लायनो मोनफैथारसिगोन हाखर दं आरो हाखर माने बिदिनो दै मा होनगोन दै माने गरा ओरैनो माबा जाना थानाय आरो मा होनगोन दा मिथिया मिथिया मोनफैथारसिगोन आं मेंजोब्बाय थाबायबोना नैथिंनिफ्राय थाबायबोदों जोङो जि दोरफो मोनजाबाय गय फिसाबो जाना लानायमोन आं बेखायनो खर'आव नांबाय गरमा मोनफैथारसिगोनलायनो मोनफैबाय जोङो सानैल' नङा आरोना मानसिफ्रा दंबावो ओमफ्रायो दा नुजानो लाजिदों बिसोरो ओंखायनो देखायासै बिसोरखौ लामायालाय माथो ओंखारख्लायगोन ओमफ्रायलाय जोङो बेयावहाय बोसोराव खनसेबा फैनाय जायो थांनाय बोसोरावबो ने दाबायदि समावनो लकडाउन समावनो जोङो नोंसोरो क्वारेन्टाइन थानांदोंमोन ना सिमा मोनहा साला ओमफ्रायो बे समावहायनो जों खाफैनायमोन आरो होमबाबो ओमफ्राय दायो नै उन्दैयाव खाफैमोन आरो ओमफ्राय उन्दैनिफ्राय बेसेबांबा बोसोर गेजेराव गेप थाबाय ने ओमफ्रायो थांनाय बोसोरावसो फैखादों आरोना बे जायगायावहाय ओमफ्राय नै देग्लाय बोसोराव फैलायबाय मोनफैबाय हेन्देल खुनांगोन गोदोना फैगोन हाब्रुआ ओमफ्रायो बिदि माबा अबेयावबा जानजिसे बिदि हाबखायो आरोना बेयाव नङाले लामाया बिथिङावमोन बिथिंसोमोन खायामोन दा माथो जायगाखौ हायोब्रा ओइथिं फैयोमोन थ' होमबालाय ओइथिं थांसै इथिंना हनै बोरै थांजागोन जिबौफोर थागोनलै गिलायलाङो लामाया ओंखायनोथ' जिबौफोर थागोन होननानै हाग्रा होननानै इसोरखौबो फुथिया दिंखिया दं मा र' दे जायगा खनसे खोन्थाना नायना जायगाया माबायदि जायगा ओरैबायदि मेथाना बेयावनो दांफैयो जोङो हाबाव खालि थांनाय बोसोराव जों सिमा जों सानैजों गोदोनाया नै इदिसो आरोना जायगाया ओइथिंजाय मालाय गामि दङ आरोना ओइथिंजायलाय न' दङ ओइथिंजाय मालाय गामि लामायावनो दिंखिया खाहैगोनलां बेयाव मोनाबा एबार बागोलै थानो हाया र' नै दै दङ एलासि जोङो एलासि मैगं नैलाय नै सोरबा सिनाया नामा होनलाय नैबे एलासि मैगंखौ खानो नागिरदों ओमफ्रायो माने बेयावहाय दाउ फेन्दा ओमफ्राय एलासि मैगं मोनो आरोना दिंखियाबो दंसोयो खानो र' नै एलासिखौ इसोरखौबो फुदसे होनलाय आं खर' साजोब्बाय गरम गरमानो थैनोसै आयौ बिखा दुब मोनदों बेलाव गैगोना गैयाथाय बेलाव दाबायदियाव बेलाव दंना गैयाथाय दाउला फेन्दा मोनबा दाउ फेन्दाबो खागोन ओमफ्रायो बेखौ मोनबा बेखौबो खागोन जागोरबा नेनाय दै थांगोरनाय गैया
Nile hakraखौ खानायजोंनो रोदासो जाखाफाले नोंदां आंना दंफांजों आरो बुंखाबाय दै बेलाव बाबा बोखाना होनाय दङ बिदि गारना खारनाय गैया आरो बुंखाबाय नङा ओमफ्राय दा बायदियाव होनबा नोंसोरनिखौ सोर बोखागोन आथिं लाब्राबाय थागोन खेथ्र बाना थास्रागोन आङो बिदि नङाब्रा अयनाय लोगोखौ बिपदनि समावसो सिनायनाय बिदियानो जामारो नै दिंखियाबो मोजां मोजां नुखादों नामा बे दिंखियाखौ जोंहा दिंखियाखौबो खाहरनो साला मा मोनो ओमफ्राय हाबनाङा बिथोराव हाबनाङा सिबौ थागोन बेलेगा बेलेगलै सिबौफोरखौ बिराद गिनो ओंखारो आं जोंहा सानैना नै दिंखियाबो मोननैसो ओमफ्राय एलासि मैगं ओमफ्राय इथि थांनोसैलाय र' इनिफ्राय माने इथिं हाग्रा गुदुद्राय ना ओंखायनो इथि थांसैलाय Cang hagra gudo hangnga le. Ilale बैगोरना मारै ओंखारगोन जेनेबा इथिं नोङो बेजोंनो ओरैजों ओइला हनै ओइला सिबखा दं बेयाव ओंखारनो मारो हनै दा बायदि बैयावनो मोनगोन ना बोथिसेखौलाय माथो ओइ बैथिंनो थुदोलै बैथिं थुदो औ थुदो इथिंनो मोनगोन इथिंनो बिराद हाग्रा गुदुथारना इथिंजाय गिलुलु बोरै ओंखारबावनो थाइजौबो गैया थाइनै मोनदों फैगोन दे बिराद सान्दुं गोसा गरम थास' बिबार मोनथ'खाया ने थास' बिथ'राय जायो ने दायो थास' बिबार थास' आथिं आंबो जायो गोबाव इथिंसो ओंखारदोंमोनलाय मानसिफ्रा इथिंसो र' खोथिया फोनायखौ नायनो दै बोबायना दैफोरानो बोबायना रज'सिगोनानो हनै माइया दैयानो गैयाना नै आयु जेरावबो बेलेगफोरथिंजाय दै जासोयो माथो जोंथिं थाब जाया लामा दङलै इथिंजायसो नै बे हाजोफोरालाय अबेथो हिमालय हाजोआ नै जोंनि हाजो लामाया एबारसो मेन लामाखौ संफैदों जोङो मिथिबाय ना नै Oh my god जिबौनि नाम लाबाय थायो मेन लामाखौ संफैबाय एबारावबा खर' मोनाखै हां थोनो मोनजोब्बाय आं फैगोनसो बेरेस दं नामालै बेया गसरजोब्बाय इथिं बेरेस दंना गैया हनै सिलायासो गिदिर सिला हनै मा जायगायाव गिलु बालु जायगाफ्रा दाबायदियाव बेयाव हारसिं फैनानै थाफैनांगौबा खेथ्र' बानानै थैनानै थागोन ना सिमाया मोनायाव जानांगौ इस आंखौ फानदों हाबा सिमाया दाबायदियाव सेसा थाजोब्बायलै आजिनाया बिदिखौबो जायोमोन आं आजिनाय गोबाव एसेल'सो मोनजायो जानाय नायगाल' मा है माथो लामायानो गैला जोबबाय आं लामा गैया ओमफ्राय बेयाव मानसिफ्रा बोरै खाफैसोयो हा दै गोजा मानसिफ्रा माथिं खाफैयो जेनेबा माथो आगानबो गैया लामाबो गैया ओइ गेजेरावहाय मोजां जागौमोन मैगं खाग्रा हिनजावफोरा साबबो गोजोन दाबायदियाव मोजांसो थायो दैया थाङै थुङै जोङो दहायनि जायगायावनो ग्राब मोनफैफिनबाय माने इथिं थांबाय ओमफ्राय न'आ नुखादों मा होनो थाङै थुङै बेयावनो ग्रोब मोनफैफिनबाय आरो इथिं गिदिंना फैबाय ओमफ्राय बिराद हाग्रा बारि गोजा नै थाम्फैबो अरजोब्बाय बिराद दुल बौबाय आलौजोब्बाय आरो ना आथिंफोराबो हाग्राया इदिया दुला नोलोसो ना दुलुसो होनोमोनथाय बौजोब्बाय आरो ना बिराद जोजोब्बाय नै आखाइ आथिंफोराबो आखाइफोराबो खाबाय थाथोलै साला बिसोर जोंहा सानैखा खाग्राय सासेयाबो बा डेन्जार फालतु डेन्जारसोखौ नायखायो मैगं खानायाबो
जोबबाय आं हालालै देलै दे एसे खानोसै र' आंबो नोंना जायो बौजोबबाय दा दुगैबा नायदोसो आलौनाया बिराद दाउ फेन्दाबो थासैमोन बेयावहाय दाउ फेन्दा गैयादां आरोना दायो मानसिफोरा नागिरफैसोलायो आरोना सोरबा सोरबा इथिंजाय मैगंफोर बे जायगायाव ओमफ्राय जोंबो नागिरफैयो आरोना बोसोराव खनसे नागिरफैयो जोङो माने इन्टारेस्ट खालामफैयो आरोना बेयाव दायो हाब्रु जायाखै ने बिदि जायो दै गैया असय्य माबा देन्जार गोथौ गोथौ हाबोमोन थांनाय बोसोरावथ' इसर जोङो सिमाजों गोदोनानै मा जाखादों सासेया बोखोग्राया मिनिनानैसो सेसायो जोंखौ माबा फट'सो लाग्रोब्रा गोदोनायावहाय हाजार मिनिथावना फेन्दा मोनबाय बेखौबो लादेर नै मोजां मोजां गोरलै गोरलैथार थाखांबाय थांनोसै नै मोनबाय बे मैगंखौ सोर सोर जानो गोथाव मोनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दे ओमफ्राय सोर सोरबा जाफेराखैबो जानो हागौ ओमफ्राय बिराद गोथाव मोनो आरोना लकेल मैगं भिटामिन गैला सान्दुंजोंनो रहायजोब्बाय मानसिफोरानो रुनाय बायदि दै गुदुङाव होनानै रुनाय बायदि ओरैबायदि सान्दुंआनो एसे खमायलायबाय आरोना ओमफ्राय थैनो बायदि मेंबाय दाथ' आरो खोन्थाफोरा नोंनिखौबो थाबायलांबावनांगौ ओइथिंजायहाय थाबायहरदो दे मानसिफोरखौ बाय बाय थाबायलांसै जोंहा आराम संनानै जाहैनोसै भिटामिन लायनोसै सायनोसै संसै बेसे संना संसै मिथिदोंलै दा खस्थ' खालामनायनि भिटामिन लायो मिथिदों आं बेखौहाय भिटामिन मोनफिनसिगोन दा हाग्रानि मैगं मुलि होयि मा होयि होनलाय फ्रेस जाबायलै हांबाय आंसो सान्दुंआ मोदानजोब्बाय बाय बाय